खबर होनो दाबाव हमखा डाइरेक्ट सोबाखा सानैखौबो सोबाखे ओमफ्रायसो खबर हो थोद एंथि नोंथां लोगो मोनबानो सोबाना हो लोगो मोनबानो सोबाना हो बिदिबा माथो गिनानै न' सिङाव सानना थागोन बिदि नङा नोंथां एसे मोजाङै बुंब्रा गिबियावनो खुलुमनायखौ जासिग्रोबाय आरो मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन गिबियावनो आं बेखौ बुंग्रोनो सानो जोंनि बर'नि जानानै जों गासिबो खौसे जानानै नबजित नार्जारिखौ भट होनो थाखाय नोंथांमोना बावगारबायब्ला आरो सोरनाबा मबाइलानो गंनै गंथाम दङबा नोंथांमोन भटआ दांना हो जों मोनजायाबालाय मा जानो जोंनि बर'आल' मुं जाथों नङा होमबा नाम्बारखौ खोन्थागासिनो नैबे सिरियाल नम्बरखौ नायलां 9152915246 थाबनो थुना हो लोगोफोर थाबनो थुना हो मोननै मोनथामसिम लानानै नोंथांमोननिसिम आरो दा नैबे नैथि खेब भिडिअआनो जाबाय दा नोंथांमोननिसिम फोरमायनो गोनां नोंथांमोना दाखालिनिफ्राय नुगासिनो बे भिडिअखौ आंनि बेसेबांनाखि फेमिलि साफोरा नोंथांमोन लाख लाख बर' सुबुं दंखायो दाखालिनिफ्राय भिडिअखौ नागारबाय थादोंमोन नागारबाय था बेसेबांनाखि इउटुबारफोर दं नागारबाय था बे हिन्जावसा सानैखौ मोनथारनांगौ मानो नोंफा खर'नि मबाइल मोननायनि न' गारनानै थांनायसै बिलाय मानसि दुखु नांथाव बुजिनाय गैया लेखा फरायनाय सुबुङानो अबेबा 9आव फरायलायनाय 10आव फरायलायनाय न'खराव थाखा फैसा दं गैया एसेबां बुजिनांगौ बेफोरबायदि जायो दा बिमा बिफानि नायलाय गाबनायखौ नायलाय माबायदि इमान दुखु जानानै गाबदों जेरावखि थाङा नोंसोर सानसेबाबो न'खौ नागिरना फैफिनखानांगोन मा बाहेरायाव खालामना मबाइल बायनायसो नोंसोरो रायजोफोर बिसिनि मुंखौ आं नोंसोरनो खोन्थानि मबाइल नाम्बारखौबो नै सिनाव होखाबाय आङो मुङा जादों मरमि नार्जारि आरो सासेना जादों रैसुमि बसुमतारि मरमि नार्जारिनि बैसोआ जादों 15 आरो रैसुमिनि बैसोआ जादों 16 आरो बिसोर जाबाय गामिया अदालगुरि 1 नं गरायबारि बेनो आरो 5 जुनावनो खारनाय दासिमहालागै मोननाय जायाखै गोबांनि इउटुबाव ससियेल मिडियाआव आगारगासिनो दं होमब्लाबो नोंथांमोन बयहाबो मोनफांबा गावबागाव साख्रियाबाद फेमिलिफोर थायो आंनिखौथ' गोबां गोजाननि बाहेरायाव थानाय सुबुंफ्रानो नायगौ एबा नायो जानांगौ मदद खालाम जेरावखि थाया आरो एसेबां हायो पस्ट खालाम मोननो हानाय बायदि बिमा बिफाखौ इमान दुखु होदों बिदि खालामनाङाथ' इमान दुखु नांथावथाव बेसेबां हालाय हाफायनो फैसा गारनानै गुवाहाटि मानि नागिरगासिनो भिडिअफोरखौ नुफ्लांबायदोंबा न'आव फैफिनदेरलायना आरो जोंहा सासेया सिगिनासो होबावदों दा एनिथिं नोंथां मिजिया जेरावखौ मोना लाइमाव लोगो मोन थाव सोबाना होनो बिदिबो माथो गिनानै उसुंनिफ्राय ओंखारनाय नङासो नानिमोन बेबादि बुंनायखौ दाजि फै नोंसोरनि आइ आफामोना नोंसोरखौ नांफिनगौ नोंसोरखौ मोनसे मिजिं थांखि लानानैसो नोंसोरखौ जोनोम होदों नोंसोरखौ लेखा फोरोंदों थाखा फैसा मबाइलफ्रा देरसिन नङा सानसेब्लाबो नोंनि आथिङाव गसंबा नोंनि मा मबाइल टिभिखौनो नांगौ ना बिल्डिं न'खौनो नांगौ गासिबो मोनजोबगोन बिदि अख्रा दाजा बिमा बिफाया नोंसोरखौ मोजां जानो थाखायसो नोंसोरखौ गियान होदों नोंसोरखौ फोरोंदों मबाइल मोनैनि थाखाय सोरबा खारो नामा आरो फरिखानो समबावसोनो बेफोरबादि दाजा बुजिनानै फैफिन नोंसोर आइमोना बेसेबां दुखु जादों रायलानो बुलाबोनो नोंसोर आइमोना अनो सायावसो नोंसोरखौ रायो नाथाय नोंसोरखौ गोसो गोथौजों रायाखै बुवाखै होखाराखै मिथिबाय बेफोरबादि दाजा बाहेरनि थानायनि गुना गाज्रिसो बाहेरायाव थानानै रावबो मोजां संसार दानो हाया सानसेब्लाबो न' फारसे नागिरना फैफिननांगौ जाखायो बेनिखायनो प्लिज मामोन मरमि नार्जारि आरो रैसुमै बसुमतारि फैफिन बेफोरबादि दाजा आंनि भिडिअखौ नुफ्लांबायदोंबा आरो जेसेबांनाखि जोंनि रायजो राजा नोंथांमोन शेयार बटन दंना बे गाहायाव साबस्क्राइबनि खाथियाव बिदि शेयार खालामना गावनि फेसबुकआव पस्ट खालामना हो मानोथो नायबाय थादों शेयार खालामना हो थाबनो आरो जायफोर साबस्क्राइब खालामाखै बे गोजा बटन दंना नोंथांमोना शेयारना हो आरो नटिफिकेसन अलखौ दाबायना हो नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालाम बेखिनियानो नोंथांमोन बाय बाय